नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा आंनि अननाया नोंनि थाखाय मेगननि नोजोराव नों हायनारि बादिया बिरो नों सारफाव फैयो बिखानि गेजेराव नोङो रजे अननायनि बिबार बागान रज'होबाय हो आजां गाजां महर नोंनि बागदाव बागसि आखु नोंनि गिख्रंथाव राव नोंनि बेसेदि पावारफुल थेवब्लाबो भेरगाव डिस्ट्रिक्ट जितु बिसा बे बिसानि जितु एवार्ड जितु फेस्टिभेल बे एवार्ड फेस्टिभेलखौ खुंनो थाखाय बिथांफोरा लाहार फाहार जादों बेवहाय नुनो मोनदों मेथाइ खनगिरि दङ आरो फाव दिन्थिगिरि बिथांमोना दङ बे समावहाय मुंदांखा मेथाइ खनगिरि फुकन बर' बिथांखौ लोगो मोनदों बिथांनि सायावहाय जों मोथि लानानै बे हाबाफारिया माबायदि खुंनाय जादों खुलुमबाय नोंथां जिहेतु नोंथाङा सासे बर'नि गेजेराव उथिफुनाय मुंदांखा मेथाइ खनगिरि हिसाबै बे बिसानि जितु गामोन एवार्ड लानायनि हाबाफारि खुंदों बेवहाय सोर बाहागो लागोन गिबियावनो गासैनिसिमबो खुलुमनाय जासिबाय आरो फैबाय थानाय बे गोदान बोसोराव जानुवारि जे 2023 फैगासिनो गासै बर' रायजो राजा नोंथांमोनसिम खुलुमनाय जासिबाय आरो जोंनि बे निउसनिफ्राय फैनाय नोंथांमोनखौबो खुलुमनाय जासिबाय जोङो नैबे भेरगाव जिल्ला बिसा अर्थात बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशन बियो जोंनि फार्स्ट एवार्ड फेस्टिभेल जों खुंनो हाबाफारि जों थिग खालामदों बे जाबाय 23 डिसेम्बर गाबोन बेयो जोङो दिनैनो लाहार फाहार सोलिगासिनो खामानिफोरा जोंहा प्राय 80% जोंहा साक्सेस जाबाय आरो 20%खौ जों मावनो लागासिनो दङ दायो जोङो हाबाफारि हिसाबै जोङो स्पेसियेलि जोंनि भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय जेसेबां महरगिरि दङ सिंगारानो जा मोसाखावरियानो जा सोरबा आर्टिस्ट केमेरामेन मेकआप आर्टिस्ट एभ्रिथिं आरो जेसेबां दङ बे हारिमुजों लोब्बा थानाय बेफोरखौ जोङो जेसेबां जोंनि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय टेलेन्टफोरखौ जोङो बेयाव श' खालामगोन नायगोन जोङो आरो कम्पिटिसनबो जोंहा बे मेथाइ खननाय कम्पिटिसनबो जोङो फाइनेल राउन्डखौ जों बेहाय लानाय जागोन आसा खालामो जोङो गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ बे भेरगाव डिस्ट्रिक्टनि जाय रायजो राजा नोंथांमोनखौ बे हाबाफारियाव जोंखौ मदद खालामगोन जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा स्पेसियेलि बेहाय सेन्ट्रेलनिफ्राय फैगोन सेन्ट्रेलनिफ्राय नेहाथारि सार पबित्र सार फैगोन गुरु पबित्र सार आरो बेजों लोगोसे मेन्डेला सार फैगोन बर'नि कमेडियान मस्ट फेमास कमेडियान आरो फैला सार फैगोन लोगोसे बेजोंनो आरो जेसास खेरखातारि बिथां चिफ एडिटर सेन्ट्रेलनि बिथाङाबो फैगोन स' गोबां गाजा गोमजायै जागोनखौ सानदों आरो रायजो राजाफोराबो दासिम मदद होगासिनो दङ आरो मोजाङै जालांगोन बेखौ जोङो आसा खालामदों आरो जोंबो दिनैबो खावलायबावबाय बे भेरगाव जिल्लानि सिङाव थानाय मानगोनां रायजो राजा बायदि आफादावनो थाया मानो खुनु पलिटिक्स खुनु माने जेबो गैया बेहाय जों गासैखौबो जों हांख्रायगोन बेयाव खुनु नन पलिटिक्स बेयाव खुनु खोथा गैया बे हारिमु हिसाबै जों गासैखौबो हांख्रायगोन आरो थिग दं थारैनो जों मोनथिबाय फुकन बर' बिथां बे सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि आरो बिथाङा गामोननि जिथु हाबाफारि बे गामोननि हाबाफारिनि सायाव बिथाङा फोरमायदों थारैनो बर' हारिनि जा हारिमुखौ फोथांना लाखिनो थांनायावहाय बिथांमोना मेथाइ खननानै आरो बिथांमोना मोसानानै बिथांमोना गोबां अबदान होबोदों बर' जाथिनि थाखाय दा बे समाव आरो सासे मेथाइ खनगिरि दङ आं आदसा जिहेतु बिसाया गाबोन बहाय एवार्ड होगोन बे समाव नोंथाङाबो बाहागो लागोन ससे मेथाइ खनना दिन्थि मोजां मेथाइ दङ दोंसे होगोन बिथाङा बयनिसिमबो खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोन बयनिसिमबो लोगोसे बिथांमोननि सिगाङाव मेथाइ खननायाथ' एसे बोरैबा जायो नङा जियानो जा आंनिनो दोंसे बेखौ आं एसे खनना गुंग्रोना होनोसै आरो नेना थागोन आं सना नोंखौ लानानैनो आंनि सिमा आंनि अननाया नोंनि थाखाय अराय राननो रोङै दैनि जोरा सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै आंहा जायो फाग्ला सना नों मानो बुजिया आंनि गोरबोनि खोथा नोंखौ सानै आंहा जायो फाग्ला नोंखौल' नांगौ आंनो बे जोनोमाव नोंखौल' नांगौ आंनो बे उजियाव फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय सना फाग्लासो बोरबाय नामा नोंनि थाखाय जोबोद समायना गारां जोबोद समायना मेथाइ आरो जोबोद रमान्टिक मेथाइ बेबायदि मेथाइया दिनै बुहुमावनो जांख्रिखांहोनो लाइमोन आरो
सिख्लाफोरनि गोसोखौहाय आरो बे सिख्लाफोरनि गोसो आरो लाइमोन सेंग्राफोरनि गोसोखौ जांख्रिखांहोनानै मोनसे स्टेज लाना फैयो जाय बे जांख्रिखांनाय मेथाइजोंनो हारिमुनि जिथु थार गुमुरथि बेखौ दिन्थिदों बास्तब नैबेबायदि बुस्थुआ बा नैबायदि मेथाइआ जोंनि गेजेराव जागासिनो दङ नाथायबा मेथाइजों रुजुदोंब्लाबो बाराद्राय बेबायदि थांनानै गावनि खामानिखौबो मावलांनो थाखाय आं चेनेलनिफ्राय खावलायलाङो दा नैबे समावहाय आरो बिथांनिफ्रायबो दोंसे जों मेथाइ खोनासंनो दा बे समाव आङो रायजो राजा नोंथांमोनखौ खुलुमनाय जासिहरबाय जोंनि जानो गोनां गाबोन 23 डिसेम्बर 2023 नि जा जों कारिगाव डिस्ट्रिक्ट बिसानि मावनो लानाय जा खुंनो लानाय हाबाफारि बेवहाय गासिबो रायजो राजा नोंथांमोनखौ आङो लोब लोब फैनानै जोंखौ मदद होफैनो थाखाय गुरै खावलायो दा बे समाव आङो आंनिनो गावनि दोंसे गोदान मेथाइ बेखौ सुंद'यै खननानै आङो नोंथांमोनखौ सानदों मेगननि नोजोराव नों हायनारि बादिया बिर नों सारफाव फैयो बिखानि गेजेराव नोङो रजे अननायनि बिबार बागान रज'होबाय गोसोखौ माब्रै आं बुरखायबावनो नोंनिनो महराव आवलिबाय आं फैदोना खाथियाव नों आंनि लुफावना होगोन नोंनोनो आंनि गासै अननाय फैदोना खाथियाव नों आंनि लुफावना होगोन नोंनोनो आंनि गासै अननाय बिराद मोजां मेथाइजों बिथांमोना गाबोननि जिथुनिखि बे पेन्डेलखौ समायसारहोथारगोन थारैनो बे पेन्डेला ओरैबायदि जागोन माने जाय बिसानि महरगिरिफोर दङ मेथाइ खनगिरिफोर दङ बै महरगिरिफोरजों आरो मेथाइ खनगिरिफोरजों थारैनो खुंनो लानाय जिथु बिसानि एवार्ड होनाय फेस्टिभेल बे एवार्ड होनाय फेस्टिभेला थारैनो रंगिना संगिना जानो थांगोन गाबोन आरो सासेबाव दंबाय मेथाइ खनगिरि बिथांनिफ्रायबो आं बिथाङा सासे जोंनि फरायसा आफादनिबो दैदेनगिरि हिसाबै बिथांखौबो बिथांनि मेथाइखौथ' गोबां जों खोनागासिनो दङ गासैनिखौबो खोनादों दिनै दोंसेबाबो गाव सुजुनाय मेथाइखौ खननानै दिन्थिनो खावलायदों खुलुमबाय बयनिसिमबो जोंनि गाबोननि जानो गोनां हाबाफारि बेवहाय गासैबो लोब लोब बाहागो लाफैगोन होननानै जोङो मिजिंथिबाय लोगोसेयैनो गोदान बोसोरनि बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामग्लायनाय जासिहरबाय दाखालि बावैसो दोंसे आंनि गोदान मेथाइ रिलिज जादों दोंसे कमेडि मेथाइ जेरावहाय आदा राजिब ब्रह्म बिथाङा फाव खालामदों बे मेथाइआ दैमुदि प्रडाक्शन बेवहाय ओंखारदों आजां गाजां माने मुहाजारला होननाय जायफोर नोंथांमोना नायाखै बेवहाय थांनानै नायहैजागोन बेखौनो आं एसे आदाया खावलायनाय लेखा खननो नागिरबाय हो आजां गाजां महर नोंनि बागदाव बागसि आखु नोंनि गिख्रंथाव राव नोंनि बेसेदि पावारफुल थेवब्लाबो तुमको देखा तो फिदा हो गया तुमको देखा तो दीवाना हो गया तुमको देखा तो पागल हो गया तुमको देखा तो दीवाना हो गया थारैनो जिहेतु नैबे समाव गाबोन जानो गोनां बिसानि जिथु एवार्ड फेस्टिभेल बे एवार्ड फेस्टिभेलनि मेथाइ खनगिरि बिथांमोनखौ लोगो मोनदों दिनै नैबे पेन्डेल आरो बे फोथारखौ समायना जिथु स्टेज बेखौ समायना खालामनायाव बिथांमोना गावसोरनो गावनि आखाइजोंनो बिथांमोना दिनै लुफुंनानै गाबोननि प्रग्रामखौ साक्सेस खालामनो नागिरदों बे समाव निउस 24 बड'लेण्डनिफ्रायबो खावलायनाय जों बिथांमोनखौ थुलुंगा होनो बर' जाथिनि हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय जों खावलायहरदों गासै रायजो राजाफोराबो गाबोननि जिथु प्रग्राम बे प्रग्रामाव नायफैनो थाखाय बाहागो लानो थाखाय खावलायहरदों निउस 24 नि जानानै